नोंथ' मिथिखायोना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो जेब्लायबो नोङो मोनसे नङा मोनसे बाहाना खालामबाय थायो एस्ट' बुजिनो नाजा आंनि बिमा बिफाया दिनैसिम आंखौ न'आव दोनाखै दाबो आं नै लोगोनि लजिंआवसो दंफैयो अ बिदिबा नोंहा आंनि सायाव एसेबो फोथायनायानो गैया बिदिबा नोंजों आंजों रिलेसनशिपआव थायैआनो मोजां बेफोरखौ मा बुंदों नोंनोथ' मिथिखायोना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों दसे थाथ' दे आं बाहेरायाव थांनि दे औ हेलौ औ मोनसे गिदिर प्रब्लेम जाबाय मा प्रब्लेम बेलाय देलाय बुंलाय आं प्रेगनेन्ट जाबाय मा प्रेगनेन्ट नों माबा मोनसे खालामदो ना बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय आंनि थाखाय जादों बेफोरखौ मा बुंदों नों नोंनि उदैयाव थानाय गथ'आ जे आंनि बेनि मा फोरमान दं मा बुंदों नों फाग्ला जाबाय नामा बेफोरबायदि खोथा बुंनो जेरैबायदि नों आंजों बै हरखौ बारहरदोंमोन जानो हागौ नों गुबुन सेंग्राजोंबो बै हरखौ बारहरदों आं नोंखौ गोरबो जिउजों मोजां मोनोमोन बेनिखायनो आं आंनि देहा सोलेर गासैखौबो नोंनोनो गथायना होजोबदोंमोन नाथाय नों दिनैनिफ्राय जुदि नों आंनाव फन हरबाय थाबावब्ला आं गुबुन राहा लानाय जासिगोन मा खोथा बुंदों नों जेब्ला मोजां मोनदोंमोन बे खोथाखौ सानाखैमोन नामा नोङो नाथाय नों दिनै बेबायदि अबस्थायाव नुनानैसो बेबायदि खालामनो सानबाय नों बायदि फाल्थु मानसि दुनियाव नुफेराखैमोन आं